जोङो दामाने जोंनि विभिन्न प्राइमारि कमिटिफ्राव थांनानै जोंनि बुथ लेभेलनिफ्राय जोङो मोनसे रिपर्ट कालेक्शन खालामदों। एक्जाक्टलि जों बिपिएफ जानानै दिनै बेसेबांसिम भट बारायनो हाखो बेफोरबायदि बेखौ लादों। बे रिपर्ट लानाय मेलावनो माखासे गोबां इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा दिनै गोसो खुसियै जोंनि आदर्शखौ मोजां मोननानै बिपिएफ दलाव जगदान जादों आरो बिथांमोनखौ आङो दलनि जानानै वेलकाम खालामदों। मोजां अनसायनाय दं, लोब लोब बारायदों जोंनि समर्थकआ आरो ओरैबायदि सुन्दर परिबेशआव रायजो राजाफ्रा ओंखारनानै विभिन्न रोखोमनि जोंखौ सहयोग सुबिदा मददबो होदों आरो प्रत्येक जायगानिफ्राय प्रत्येक जाति धर्म निर्बिसेसे प्रत्येकटा कास्टआनो स्व इच्छायै फैनानै जगदान जाफैदों आरो मदद होफैदों। आं सानो एबारनि खेबनि सारा बिटिसिनि समस्तिनि बिथोराव सराइबिल समस्तियाव बयनिबो बांसिन भट मोननानै देरहागोन आं बेखौ दाय साफाना मोनबाय। कन्टेस्टखौथ' आं बारा नुहुराखिसै, खारन भाई विभिन्न दल संगठन दं। एक सेटिया भाबै जेरखम जोंनाव भटार्सफोरनि जा इच्छा प्रकाश खालामनाय बेखौ नायोबा जों नुहुरनायाव कन्टेस्टखौनो गैया बादि होनजायो। थेंक इउ।